जोंनिया बेवाइया मैसा लादोंनो हादामावहाय ओरै 5 नम्बर अदालगुरि खनाफुरि मण्डलियावहाय ओरै गामिनिफ्राय खाबोनाय दं दा हादाननि गोदै आरो गोथावसिनबो जायो बेलाय नै गामिनि खामोन दा बेलाय एन्थेब बैला हनै राजाथि नावलाय बेलाय दे हामबायसैलै बिदिब्ला बाय बाय बेलासिनि बर'दिननि मुङै मैस्था लालादों नै सिबायफ्रा हादानिया गोथावसिन जायोनो बेवाइया बुंदों औ दे दे माबाजों अमा बेदर मेजेमजों जानो सानजाजों थायो मेजेमजों जानो लादों दे गैला बै नालाय फुराना माने नोंसोर सिगां खाबोनायनि थाबायलागासिनो दङ नै लाइन नै दायो लाइन थाबायगासिनो दङ नै बेलाय नै थाबायगासिनो दङ नै बेलाय नै कमल बिफां माबि बिफां गायफैदों नै ओरै बेसर नै बेसरबो फोदों बिसोरबो फोदों नै बेयो जाहैबाय 5 नम्बर अदालगुरि 4 नम्बरनिफ्राय ओरैहाय एक्सटेनसन खालामनाय 5 नम्बर अदालगुरि ओरै सान्थिफुरनि साहाजों अदालगुरि होननाय जायगा दं आरो अन्नानैहाय बे प्रेमजित नार्जारिनि इउटुब चेनेलखौ नायनो दाबाव आरो नायनानैहाय लाइक शेयार आरो कमेन्ट खालामदो आरो साबस्क्राइबबो खालामदो।